नायथंनाय जत हास्टेनि लोगोफोरनो पहिलाव हामजामा याफारो 12 तारिख फेब्रुवारि सारा त्रिपुरा गोदालैनो TISF स्ट्राइक खायमानि रुट ब्लक खायमानि अ जराव TSF छात्र संगठन बर गहायनो सापोर्ट खायखा सापोर्ट खायमानि यागलो बर CM नि रेसिडेंट बसकांगो बर प्रोटेस्ट खायलेखा अ जराव बरनो प्रोटेस्ट खायमानि रमै तिलांखा अ जराव जों भिडियो क्लिप नुखा काहाम खेनो स्राय स्राय खेनो खरां खनाजा जिनि स्टूडेंट रौनो बर उग्रवादी हनै हिंदी बाय यूज खायखा खरकसा पुलिस ऑफिसर अमो कुनो विकृत शब्द या तानि के जों क्लियरली बार नांबो नायनाय हा दैबेनि खुक्दै बखनाय ने हा निरो बाहायखे बुझि हनै नेक्स्ट टाइम पत्रिका राव नुखा जे बनो ए उपरे उथोसि हनो उग्रवादी होया उग्रपंथी होया अम हारहि गोबांमा बनो डिफेंस खायनायनि बागै पुलिस रनि बखाख्दैबो जों कक खनाखा फेयाबा अमो परिष्कार जे चिनि स्टूडेंट दंनो अ जराव प्रोटेस्ट खायनाय दंनो खरकसा पुलिस ऑफिसर हिंदी बाय उग्रवादी हनै साखा इंगे बनो जों चिनि पार्टी नि बखाख्दैबो चिनि LOP बो साखा दे गोबांमा कमेन्ट नखा बनो पनिशमेंट नानानि नांगो खरकसा स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नि समर्थक न वर्कर न अम हायखे उग्रवादी हनै होयमाया अम चिनि भारतवर्षनि संविधान नि मुताबिक अम हायखे जे प्रोटेस्टर रौनो उग्रवादी होयमाया हानिबां अम अनकन्स्टिट्यूशनल वर्ड बो यूज खायमानि बनि अगेंस्ट एक्शन नाजांनि इंलांथों नसर हास्टेनि जे लुकुरक बिसि बुरुम बुरुम बा गोबांमा बसर थुगिनो जों नुगै दङ तिनि रेप फ्लाइजागै फानो तिनि जस्टिस माया मादार फ्लाइजागै फानो जस्टिस माया तिनि उसिकोन सावात तिनि उग्रवादी जे हिरमानि आबो उपरे उथोनि ता कक फेलाई दंखा इनके आबन रुगै ताक सुगुरा जस्टिस माया दिलिनो मुंसाब जेसेपन साना थांगे लाहार पतर कासनो नांनाय याखेबा ऑफिस न गेराब नानि नांनाय लुकुरक गाबो बुफुरुले अबनि जे सॉल्यूशन नंसिना आबन तुइले नों हास्टेल लुकुरक ताम कक जाना मच अमनो जों परिष्कार चिनि हास्टेव चिनि तिप्रासारनि उपर जे अमहाय अनजस्टिस सामुं खायजा खांके कुनो दिनो माने जों जस्टिस माया अमो जों गोबांमा घटना नगै फैहा रेप केस फानथों बेनामे उग्रपंथी फानो एरेस्ट खायजाथों बोजालांथों पावजालांथों बनि जस्टिफिकेशन मावनि बागै चिनि तिप्रासारनि माने कतरमा इमां हायसि कोड सिसि सावैया अम हायखेनो गोबांमा जस्टिस माया आंनि थाङो कोड साव हांखे ब आलादा क किन्तु कोड सि सावया इंखे अम बहायनो बनि बागैबो जों अमनतैबो कायसा चिनि जत तिप्रासार लुकुरक स्पेशली चिनि यंग जेनारेशन तेबो खरांथि सालायनि नां जे खरकसा प्रोटेस्टर स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन नि सपोर्टर हिसेबे बा आम जनता हिसेबे रोमान स्क्रिप्ट न चाजागै रोमान स्क्रिप्ट चालु खायरनानि बागै बरक लामाव नखारखा बनो रंगै तेलांफ्र प्रोटेस्टर न रंगै तेलांफ्र अम हायखे जे वर्ड यूज खायमानि न एक्शन नानानि नांनाय जस्टिफिकेशन रनानि नांनाय जे चिनि अम कायसा कम्युनिटी नि अगेंस्ट बकक्साव खरकसा प्रोटेस्टर न हिसाबै बसाया तानिखे अरन जतन चिनि तिप्रासा न नवैनो बहखा जे उग्रवादी हनै अम चिनि कम्युनिटी नि अगेंस्ट सि बकक्सा माने बा बने अगेंस्ट जेखपानो एक्शन नानानि इंथो पुलिस प्रशासन एक्शन नाया हिखे जों बहायनो चिनि जत तिप्रासाराव बहायनो थांचाखे बने अगेंस्ट बो खरांथि सानि नांनाय कारण जोंनो अमहाय आसो तलाव वानसुमानि किसा खरांथि साखा हिखे अधिकारनि बागै निजेनि राइट्स नि बागै निजेनि कन्स्टिट्यूशनल राइट्स नि बागै कक साखा हिखे चिनि तिप्रासानि अगेंस्ट हिखे जोंनो उग्रवादी हनै हवै तलाव तंरनानि नाय हिखे अम चिनि राइट्स दङ जे जों रोमान स्क्रिप्ट कक सुइनानि बागै जों सावै मानो सानानि बागै प्रोटेस्ट खायमानो जे सिरिं सिरिं साइटंफोर खोना जाया हिंगे अमो चिनि जातिनि एगेंस्ट बस कम्युनल अमो खायो जे कम्युनल फिलिंग मुई खरकसा पुलिस ऑफिसर मुई बनि दायित्व ब पालन खायमानिया ब खरकसा पुलिस ऑफिसर अमो हायखे
community ni against kok samani bojek fano action nazani thung सारखौ पाइथाखौ तेकासे सोंना मोसुङो बरं बरक बा उग्रपन्थी ले साबनो हम borni wat bai bahai bu sai me bolong boro ugrobadi bosbano ho je mane tongko som tongnai rono disturb khaine bono si ugrobadi to ho soisoi kok sa hanke boto kaise kerong ni borok on tong जों कसang khe tongmani jaga कसang tongroya disturb khaine khoroksa tamsnai kaisa community ni against te kaisa community ni against samang khaine activities khaine bono si ugrobadi to ho inga omoto जों tabong je 12 tarik February ni to kuno wanje ni khilaf omo khaya je kaisa bangali ni against protest khaya omo roman script ni odikar ma thai hnoi जों खाइमेनि सि और जागा तो उग्रवादी नि कुनो कक कानानि उचित सिकरे bo joto tipra hastini tipra sarakno bo ugroponthi je himani ugrobadi ba ugrobadi ba enelekti obviously bo what use claiming abo jotono himan klaikha abon ti phia ba tabuk sungnugi mano bjp hapango tongnai tipra samontri emle robo boro kokthasi man sai abon rugli nang tam sana mujo अमतो बरो नि बेपार बरो सबानो उग्रवादी होखा बो सबानो उग्रवादी होखा बो तो बोनि बेपार बो एनएलटी हनै वानसुइ दे होखा ना एटीटीएफ हनै वानसुइ दे होखा नाति प्रसा हिंदे वानसुके नाति प्रासा जो तो एनएलटी एटीटीएफ हाय हनै वानसुइ दे होखा फेबा सनो उग्रवादी हमनि जों जले थाय जों बोनि एगेन्स्ट खरां तिछालाय थाय जदि बोनि एगेन्स्ट एक्शन ना जाय हेंके जों दैबो joto chini especially iyo tongnai rokbo khorang tisani nangnai